जोंनि हाखौ सेनो नागिरदों माखासे थिखादारफोर जोङो हगारा बे हाखौ जोंथ' दखलाव दं आरो जोंना एलटमेन्ट मोनबाय जों 2 बोसोरनि खाजनाबो होबाय पानेराम सारनिबो आखाइ दङ होननानै बुंनाय खोनानायलाय जों थांदों मैया थांबाय सारनाव साराथ' बुंबाय हाब मानो फैदों जों ओरै फैदों सार आंथ' मिथिया नोंसिनि हाखौ आं थिनाखै आं नोंसिनि हायाव गाहैफेराखैबो कन्ट्रेक्टारबो स्टेडियाम बानायनोनो दा मैया जोंनाव हाग्रा एवफैदों जोंनि नैबे बाउन्डारि सिङाव हाबनानै हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय बे हाखौ जोंनो बानायनानै होथारनांगोन जों हगारा फाट्टा खालामना होथारनांगोन जों मानसि थैनानैबो थांबाय जोंनि लोगोफ्रा बिनिखायनो जों दा हगारा दा जों बाव स्टेडियाम बानायनोबो होआ बिदिनि 8 बिगा हा बाव जों आवग्रिनानै दङ दाग नाम्बार 256 बे हाखौ जोङो 2000 निफ्रायनो माने 2000 सननिफ्रायनो जोङो दखलाव दङ बिराद हाग्रा दंमोन बेखौ एवस्रां मास्रां जोङो खेथि मावदों बेनि उनाव जोंनो नैबे आइअसिएलनि एमप्लयिफ्राबो 1.5 लाख थाखा हरनानै जोङो रबार बागान खालामदोंमोन मोनसे समाव 2009 आव खालामदों बेनि उनाव माखासे मानसिफ्रा गोसो गाज्रिफ्रा मोसौ सोनानै बेखौबो जाहोजोब्बाय बेनि उनाव दा फैनानै जों दा माइ गायो बेसर फोयो खेथि मावो दा उनाव मा जाखो जोंनि हाखौ सेनो नागिरदों माखासे थिखादारफोर कन्ट्रेक्टारबो स्टेडियाम बानायनोनो दा मैया जोंनाव हाग्रा एवफैदों जोंनि नैबे बाउन्डारि सिङाव हाबनानै बिनिखायनो जों दा सहायनो हायाखै बिनिखायनो जों मिडियाफोरनि सिगाङाव खावलायनाय थाबाय बेबायदि आरो दा जोङो हगारा बे हाखौ जोंथ' दखलाव दं आरो जोंना एलटमेन्ट मोनबाय जों 2 बोसोरनि खाजनाबो होबाय जोंथ' खुनु हगारनो हाया दा जोङो बिनिखायनो जोंनि मानगोनां बिटिसिनि हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय बे हाखौ जोंनो बानायनानै होथारनांगोन जों हगारा फाट्टा खालामना होथारनांगोन जों बहुद खस्थ' खालामबाय गोबां मानसि थैनानैबो थांबाय जोंनि लोगोफ्रा बिनिखायनो जों दा हगारा दा जों बाव स्टेडियाम बानायनोबो होआ जोंनि हाखौ दिनै सुनो फैनो नागिरदोंमोन बिनिखायनो जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों हाखौ ओरैनो सेनो नागिरदोंना फैसा होनो नागिरदों फैसा होनो नागिराखै ओरैनो माने सुनानै गावसोर लानो नागिरदों माखासे जों हगारथारा औ सेख'ग्राफोरनि नामखौ जों मोनथिला बुंला माने माखासे दं आरो जोंनि लकेलनिनो थिखादारफोर जोंथ' दा नुनायाव बाव मैया फैनायाव 3 4 ल' नुदों बेनि उनाव दा कमिटिफोर दङ बिसोरो जों मण्डलनि आखाइ दङ होननानै जों खोनानो मोन्दों बिसोरबो बुंदों जोंनोबो एलर्ट हरबाय जों मण्डलजों रायज्लायखाबाय बे खोथाखौ बुंदों खिन्थु लेखाखौ देखायनो हायाखै बिसोरो जोंहा लेखाखौ देखायबाय बिसोरनो लेखा देखायदों जोङो औ जोंनि नैबे खाजना रसिदखौ जों देखायदों बिसोरनो लकेलनि बिसोरबो बिथांमोनहा माखासे थिखादार नोंसिनि एमएलएफोरनो एमफोरनो नोंसोरो जनायबाय नामा जों जनायबाय सार माबा मानगोनां जोंनि पानेराम सारनिबो आखाइ दङ होननानै बुंनाय खोनानायलाय जों थांदों मैया थांबाय सारनाव साराथ' बुंबाय हाब मानो फैदों जों ओरै फैदों सार आंथ' मिथिया नोंसिनि हाखौ आं थिनाखै आं नोंसिनि हायाव गाहैफेराखैबो ओमफ्राय सासे मानसिखौ बुंबाय बियो उमुगनाव थां उमुगानो मिथिजोबगौ थांलायबाय जों बेनाव बेनि उनाव बे बुंबाय मा हाब मिलायगोन होगोन नोंसिनिबो मोनगोन जों मण्डलसो लाबोनो नागिरदों दे लाबो जोंनि हायाव खिन्थु हाबनो मोना होननाय लोगो लोगो बिदिबा लिंहरला होनदों मण्डलखौ दासो मण्डलाव नुजाफैयाखै जों मण्डलखौ नेफैदों बेखिनियानो